खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। थांनाय बोसोरनि बादिनो देग्लायबो मोनथाम खोलोबाव गुणोत्सवखौ खुंगोन। फैगौ 2025 मायथाइनि 6 जानुवारिनिफ्राय मोन 35 जिल्लायाव मोनथाम खोलोबाव गुणोत्सवआ खुंजागोन। रायजोनाङैनो गं 45,629 फरायसालिनि 43 लाखनिबो बांसिन फरायसाफोरखौ लानानै देग्लायनि गुणोत्सवखौ खुंनाय जागोन होननानै फोसावदों सोलोंथाइनि मन्थ्रि ड रनज पेगु बिथाङा। रिपर्टनि बादिब्ला गिबि खोलोबाव 6 जानुवारिनिफ्राय 9 जानुवारिसिम बरपेटा जिल्ला, बजालि, काजिरङा, कामरुप, कार्बि आंलं, कक्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, साउथ सालामारा, मानकासार आरो उदालगुरि जिल्लायाव गुणोत्सवखौ खुंगोन आरो बेनि उनाव 18 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिसिमहालागै मोन 13 जिल्लायाव खुंगोन जेरै बाक्सा, चिरां, चराइदेउ, धेमाजि, धुबुरी, गलाघाट, हजाय, हाइलाकान्दि, जरहाट, कामरुप मेट्र', सनितपुर, तामुलपुर आरो तिनिसुकिया जिल्लायाव नैथि खोलोबनि गुणोत्सवआ खुंजागोन। बेनि उनाव थामथि खोलोबाव 6 फेब्रुवारिनिफ्राय 9 फेब्रुवारिसिम बङाइगाव, दरं, बिश्वनाथ, डिब्रुगड़, काछार, गवालपारा, नलबारि, मरिगाव, माजुलि आरो डिमा हासाव आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लानि फरायसालिफोराव गुणोत्सवखौ खुंगोन। आसामाव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाया सोलिबाय थादों, नाथाय बेनि गेजेरावनो ड्राग्स फालांगिरिफोरखौबो बांलांनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायाव बरपेटा सोहोरनि पलिटेकनिक कलेजनि साखाथिनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिखौ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों बे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ हमनो हादों। हमजानाय फालांगिरिया हरनि खाबुखौ लानानै फालांगि खालामनाय समाव ड्राग्स फालांगिरिनिफ्राय 33 ग्राम ड्राग्सखौ बोखांनो हायो। पुलिसआ हमजानाय फालांगिरिखौ नितुल कलिता होननानै सिनायथि होदों आरो बेनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे गंसे बाइकखौबो हमदों बरपेटा पुलिसआ। उदालगुरियाव जापानिज एन्सेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ खहा जादों आरो गोबाङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला नेशनेल हेल्थ मिसनआ फोरमायथिनाय बादिब्ला उदालगुरियाव जापानिज एन्सेफेलाइटिसनि गाग्लोबनायजों जिउ खहा जानाय सुबुंखौ मुरलामानि 36 बोसोर बैसोनि आरो निपु बर' होननानै मिथिनो मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला उदालगुरियाव दायो सा 8निबो बांसिन जापानिज एन्सेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय बेरामिफोरा गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। कामरुप जिल्लानि बक ट्रिलसनाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। नाथाय बे थैनाय सुबुङा सोरमोन आरो बबे जायगानि बेनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा बे जाथायनि सोमोन्दै खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहैयो। जिउ खहा जानाय सुबुंखौ 30-32 बोसोरनि आरो थैनाय गोथै देहाखौ 4-5 सान सिगां थैनायनि सन्देह खालामदों। थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय बक पुलिस थानायाव लानानै थाङो। 1991 मायथाइनि 20 जुलाइआव गायसनजानाय दुलाराय बर' हारिमु आफादा मैया 33 बोसोराव आगान होबाय। बेजों लोब्बा लाखिनानै कक्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 33थि गायसनथाइ सानखौ फालिदों मिरु दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा। बेजों लोगोसेनो फेरगावआवबो हारिमु आफादा 33थि गायसनथाइ सानखौ फालिदों। फेरगावआव थानाय बिष्णु ज्योति हारिमु भवनाव फुंनि समाव आफादनि फिरफिलाखौ जिल्लानि आफादगिरि सुक्राम बर'आ बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावो। बेनि उनाव फेरगाव जिल्लानि खुंगा 4थि बोसोरारि थान्दै जथुम्माखौबो खुंफायो। फेरगाव जिल्ला आफादनि आफादगिरि सुक्राम बर'नि आफाद सामलायनायाव मोनसे गेवलां मेला जानानै थाङो। बे मेलावनो जावरिखां कसारिखौ आफादगिरि, लोगो आफादगिरि अनजय कसारि, मिलौहाब बर' आरो डिमाकुसिनि अनिल बर'खौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। आसामाव मुस्लिमनि सुबुं अनजिमाया बारायगासिनो दङ। फैगौ 2041 मायथाइयाव आसामाव गोबां मुस्लिम सुबुंफोर थानाय रायजो जानो थांगासिनो दङ होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव मुस्लिमफोरनि सुबुं अनजिमाया मोनफ्रोम 10 बोसोराव 30% खाथिसिम बारायगासिनो दङ। मुस्लिमफोरनि सुबुं अनजिमाया बांनायनि हारआ हिन्दुफोरनिफ्राय जोबोद बांसिन। बे हार बादियै बिसोर 2041 मायथाइसिमहालागै बांसिन जागोन आरो आसामा गोबां मुस्लिम सुबुं थानाय दरसे हादोर जागोन होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रिया। पद्मश्री बान्था मोनगिरि कमला पुजारीआ रुंसारि जाबाय। आदब बिथिङाव गोसोखांथाव बिहोमा होनाय पद्मश्री बान्था मोनगिरि कमल पुजारीआ 76 बोसोर बैसोआव मैयानि सानाव रुंसारि जाबाय। बिथांजोनि रुंसारि जानायाव हादरनि गाहाय मन्थ्रि, हादरगिरि आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा दुखु फोरमायदों। तामुलपुरनि बगाजुलि मावरियापारानि लावदुम बसुमतारीआ दैनि दाहारजों बुखारलांजानानै जिउ खहा जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैयानि सानाव बगाजुलि दैमाखौ बारनाय समाव गोबारै बोहैनाय दैनि दाहारजों बुखारलांजानानै जिउ खहा जायो लावदुम बसुमतारीआ।
चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैदों। हरनि समाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा देवस्रि ओनसोलाव हाबफैनानै न'-बांखौ उदखार खालामबोबाय थादों। मैदेर फालोआ थागिबि सुबुंफोरनि न'-बां आरो गय बागान बेसेन गोसा दंफांफोरखौबो सिफायनानै थेर-बेथेर खालामनानै गालाङो। क'क्राझार नोगोर साखाथिनि बालागावआव न'खाथिनि फुख्रियाव दुगैनानै 75 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जिउ खहा जादों। थैनाय सुबुंखौ मंगल राय होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव एसडिआरएफनि हानजाया मंगल रायनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।